खुलुमबाय फुंबिलिनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि केके लाइभ बड' रादाब चेनेलनिफ्राय रादाबखौ फरायदों आं केके हाज'वारिया। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादिनि गाहाय रादाबाव दङ। गासै आसामावनो थांनाय मोनायावहाय बिजेपि आरो इउपिपिएल मोननै दोलोआ गावसिनि बोसोरसे आबुं सोरखार सालायनो हानायखौ जों खुसिजोंहाय मोनाबिलियावहाय बिथांमोनहा इउपिपिएल आरो बिजेपि मोननै हानजाजों ज' जानानै केन्डेल लाइटिं सावनानै बिथांमोनहा सोरजिगिरिनियावहाय आर'ज गाबदों जेन' बिथांमोनहा फैबाय थानाय समाव बेबायदिनो मोजाङैनो मोजां सरखार दालांनो हानांगौनि थाखाय इसोरनियावहाय आर'ज गाबदों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि बरबादा बिसिडिसिनि चेयारमेन सन्जय हाज'वारि, टिएलसिसिनि मावफुं सोद्रोमा महिम बसुमतारी, अमिर हाज'वारि आरो प्रसेन नार्जारिनि दैदेननायावहाय बरबादा बिसिडिसिनि मावखुलियावहाय रंजा बाजा बिथांमोनहा फरखा आरो केन्डेल लाइटिं सावनानै खुसिजों इसोरनियाव आर'ज खालामदों। पिआइएल केस होनायनि नैथि खेबनि हियारिंआ मैया जानानै थांबाय। बेयावहाय आसाम सोरखारा मोनसे फोरमान बिलाइ महरै गांसे एफिडेभिट होनो गोनांमोन, नाथाय बिथांमोनहा होनो हायाखै। बेखौनो दुखु मोननानै गुवाहाटी हाइकर्टनि जाजआ दुखु मोननाय फोरमायदों। फैगौ 20 मेसिमाव बिथांमोनहा होफिननांगोन होननानै फोरमायदों आरो थामथि खेबनि हियारिंखौहाय 23 मेआवहाय लानाय जादोंमोन। बेयावहाय जोंनि माखासे बर'नि मेलेमजिबि सुबुंफोरा बेनि थाखायनो होनाय जादोंमोन। बिटिआरनि माखासे थाखानाय गामिफोरखौहाय दानख'नो नागिरनायनि सायावहाय आरो माखासे दफाफोरखौहाय गोरोन्थि मोननायनि जाहोनाव बिथांमोनहा केस होनाय जादोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। नाथाय पिआइएल होग्रा बिथांमोनहा फोरमायदोंदि सनितपुर आरो बिश्वनाथनि हाबगोना बेवहाय जेबो हेंथा जानाय नङा होननानै बिथांमोननि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। मोनसे इन्टारेस्टिं खौरां, गावनि 4 बोसोरनि फिसाखौ गारनानै आसाम तिनिसुकिया जिल्लानि तिरुकुपाटिली ओनसोलनि सानै बिसि फिसाया गावसिनि 4 बोसोरनि फिसाजोखौ गारनानै उदां आलफा उदखारि हानजायाव जयेन जाहैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिसोरनि मुंखौ अश्विनी नियक आरो ममता नियक होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय आसाम सोरखारा दिनैसिमबो गोबां आलफा हानजायावहाय हाबैबाय थानायखौ खोनादोंब्लाबो जेबो एक्सन लानायखौ जोङो खोनानो मोनाखै। नाथाय बर'फोरखौ खोनायोब्ला होसो होसो सुलु लानाय आरो हमनाय आरो इनकाउन्टार खालामनायखौ जोङो खोनानो मोननाय जायो। जोंनि बर'फोरनि गेजेरावनो गावजों गाव एरसन एरब्र'आ दङ। बेजोंनो जोङो जोंनि बर' हारिनि माखासे सोलोंनांगौ बाथ्रा दङ गुबुन हारिनिफ्राय होननानै जोङो बिदिन्थि महरै नुनो मोननाय जायो। आरडिपेक्सननि एक्स एनडिबिनि गोख्रों दैदेनगिरि अफि दैमारि साहाबनि न'निफ्राय मैया हरावहाय सिखावफ्रा गंसे स्कुटि आरो गंसे टिभि खावनानै लांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। स्कुटिनि नाम्बारा 20AS26BB125। बे स्कुटिखौ खावनानै लांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। उनावहाय पुलिसफोरा बे जाथायखौ खोनानानै बिथां अफ्रि दैमारिनि न'आवहाय खौरां लाहैदोंमोन। दा अफ्रि दैमारि बिथाङा एफआइआर होबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो पुलिसफोरा दा बेखौ नायबिजिरजेनबाय सोर खावनानै लांदों बिथांमोननि खुगानिफ्राय जोङो मिथिनो मोननाय जायो। तामिलनाडु कुद्दुलुर ओनसोलावहाय गोदानै हाबा जानाय सासे हिनजाव गोदाना फिसायनावहाय खिग्रा न' पाइखाना गैयैनि जाहोनाव गावखौनो सुइसाइड खालामनानै थैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हिनजावनि मुंखौहाय रामिया 27 बोसोरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। सानैजों कम्पानियावहाय मावनायावहाय गोसथोलायनानै सानैजों 24 एप्रिलावसो हाबा जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। पाइखानाखौनो लानानै सानैजोंहाय न'खरावहाय नांज्लायनाय जायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे नांज्लायनायखौनो लानानै रामाया गावखौनो फासि नांनानै फोथैनानै लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा तामिलनाडु पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो।
श्रीलंकायावहाय सोरखारनि हेंथा धरना खालामग्राफोरा बारग' प्रधान मन्त्रि महिन्त राजपाक्से आरो बिनि फंबाय हादोरगिरि गाहाय राष्ट्रपति ग'टबाया राजपाक्सेनि न'खौहाय सावनानै होदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आरो बिनि अनगायैबो श्रीलंका सोरखारनि गोबां अफिसफोर आरो मावखुलिफोरखौ सावगासिनो दङ होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मानो होनोब्ला सोरखाराव आरो मासियाव जनाय थानाय सुबुंफोरा पाब्लिकफोरनि साधारन सुबुंफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायैनि जाहोनावहाय साधारन सुबुंफोरा दुखु नांनानै धरना खालामनानै बिथांमोनहा बिथ्रिकिना नांनानै बे जाथायखौ खालामनो गोनां जादों होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रायमना नेसनेल पार्क ओनसोलावहाय 9था मोसौ गारि आरो दंफां हमनो हानाय जादों। फरेस्ट डिपार्टमेन्टनि फोरमायनाय बायदिब्ला बे दंफांनि बेसेनखौहाय 1 लाखनिबो बारा जागोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बेखौहाय बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फोर्स NGO आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट मोननै हानजाजों नाजानायनि गेजेरजों बिथांमोनहा हमनो हानाय जादों होननानै फोरमायदों। मध्य प्रदेशनि उज्जैन ओनसोलाव सासे सुबुङा क्वार्टार 4 जौ बायदोंमोन मोनसे वाइन शपनिफ्राय। नाथाय बिथाङा सासे लोगो लानानै जौखौ लोंदोंमोन क्वार्टार 2 नाथाय बिथांमोननि खर'आव नाङाखै होननानै बिथाङा फोरमायदों। बिनिखायनो बिथाङा खाथिनि पुलिस थानायाव थांनानै FIR हैनाय जादों आरो क्वालिटि कन्ट्रलारखौबो केस होनाय जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बेखौ नायबिजिरनांगौ, बेबायदि जौखौ फाननो मोना होननानै बिथाङा पुलिसफोरनो FIR होदों होननानै मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।